गिबियावनो गासै BTR बासि बा आसाम बासिनिसिम आं BTR सरकारनि सासे सोद्रोमा महरै फैगौ ख्रिस्टमासनि आरो गोदान बोसोरनि बयनिबो हामलायथि बावहरबाय। बे बेलायाव दिनै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारा जा थांखिजों सान्थि जौगाथाय आरो खौसेथि लाबोनायनि मिजिंजों दिनै सरकारखौ दादों आरो जागायजेनदों। जोंनि सरकारा स्पेसियेलि बे थांनाय 2 बोसोरावहाय मा हाबा मावखो बेखौ आं स्पेसियेलि फरेस्ट आरो लेन्ड एन्ड रेभिनिउखौ सामलायदों, जेराव फरेस्ट आरो लेन्ड एन्ड रेभिनिउआ जोंनि BTRआव थानाय 35 लक्ष जनसाधारन, जेरावहाय 23टा जाति जनगोष्ठी दङ। बेफोरनि थाखाय जोङो मा मावनो हादों बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायथिना होनो नागिरदों। फरेस्ट डिपार्टमेन्टआ एज पार दा फरेस्ट डुवेलार एक्ट अफ 2006 बिनि जा क्लज, बे क्लज बायदियै फरेस्ट डुवेलार्स जा सुबुंफोरनो बा स्पेसियेलि जोंनियाव थानाय ट्राइबेलफ्रा बांसिनै दंखाय BTCआव दिनै 66% फरेस्ट एरियायाव दङ। बेनिखायनो जोंनि सरकारा दायित्वआव फैनाय लोगो लोगोनो 879टा न'खर एबा हाउस हल्डनो जोङो फरेस्ट डुवेलार एक्टनि बायदि लेन्ड टाइटल सार्टिफिकेटखौ होनाय जाबाय। आरो बावैसोनो नैबे जानुवारिनि गेजेरावनो जोङो 19,173टा हाउस हल्डनो बा न'खरफोरनो जोङो लेन्ड टाइटल सार्टिफिकेटखौ होनो थांगासिनो दङ। गुबुन फारसे जोंनि सरकारा लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआवहाय सरकाराव फैनाय लोगो लोगोनो 5,000टा न'खरनो जोङो लेन्ड पाट्टाखौ होनाय जादों। मानोना थांनाय समफोराव हायानो जोंनि थांना थानायनि जिउ खांनायनि फुंखा हिसाबै जोंनि सरकारा हाखौनो बांसिन गुरुत्व होनाय जादों। नंखायनो सरकारनि दायित्वआव फैनाय लोगो लोगो जों 5,000 हाउस हल्डनो जोङो लेन्ड पाट्टाखौ होनाय जादों। गुबुन फारसे बे बोसोरनि गेजेराव 2,732टा फेमिलि 2,732टा न'खरनो जोङो लेन्ड एलटमेन्ट होदों। 252 न'खरनो जोङो लेन्ड सेटेलमेन्ट होदों आरो 6,504 न'खरनो जोङो मिउटेसन होनाय जादों, जायखौ जोङो आजै आजौनि जा थानाय हा बिथांमोननि मुंनि हाखौ गावनि फिसा फिसौनो मुं दानस्लायनानै होनाय, बे थांदों 6,504टा। बिनि अनगायैबो बावैसोनो जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव लेन्ड मेला खालामनो थांगासिनो दङ। फैगौ बे बोहैथि दाननि 12 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बरनि गेजेराव। नाथाय अलरेडि जोंनि डिपार्टमेन्टआ थांनाय 5 तारिखनिफ्राय दिनैनि 10 तारिखनि गेजेरसिम जायफ्रा गुबैयै एक्सनिया पाट्टा हानिफ्राय मियादि हायाव सोलायनो गोनां दङ, फोलेरारि खान्थि सोमोन्दोजों नामजारि खालामनाय, जायखौ जोङो मिउटेसन होननानै बुङो, MNP एलटमेन्ट आरो एलटमेन्ट मोननायनि हानि पाट्टा होनाय, 4 नाम्बाराव हा थानायनि फोरमानलाइ, 5 नाम्बाराव सिनायथि फोरमानलाइ लिरथि, 6 नाम्बाराव जमाबन्दी फोरमान लिरथि, बे 6 पइन्टखौ लानानै जोङो लेन्ड मेला खालामनो थांगासिनो दङ। आरो नोंथांमोना गासैबो लैहोर फैनानै बे सानफोरावहाय फर्म फिलआप खालामफै। आरो बे नङा जे 5 तारिखनिफ्राय 12 तारिखनि गेजेरावनो जोंनि लेन्ड मेलानि जा फर्म फिलआप खालामनो गोनां बे जोबगोन। 12 तारिखनिफ्राय 22 तारिखनि गेजेरसिमाव फर्म फिलआपआबो सोलिबाय थागोन आरो जोङो सार्टिफिकेटफोरखौबो रानबाय थागोन। बेनिखायनो जोंनि हानि जेंनायानो थांना थानायनि गुबै जेंनाखाय हानि खामानिफोरखौ मावना लानो थाखाय जोंनि सरकारा गुबैयै खावलायदों। आरो ग्रेजुवेलि जोङो गाव थांनानै थानो हाबासो समाजाव सान्थि लाबोनो हागोन, सान्थि फैबासो जौगाथाय लाबोनो हागोन आरो जौगाथाय फैबासो खौसेथि जानो हागोन। बे मिजिंजों जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ। थेंक इउ।